जापानाव फिन आरोबाव गिलु-बालु बांग्रि मावनायजों गोबां सिलिंखार। बे समाव जापाननि बिग ब्रेकिं आपडेट। जाय समाव जापाननि सुनामि जानायनि सिलिंखार जानायफोरनि सावरायनाया जोबाखैमोन, बे समावनो फिन आरोबाव जापानाव 7.6 रिक्टर स्केलनि बांग्रि मावनायजों गोबां न'-बां बायफ्लेजोबलांदों। बे समाव फिन फोरमायबावोदि जापानाव गिलु-बालु बांग्रि आरो रोजा-रोजा सुबुंनि न'-बांफ्रा सिलिंखार। लोगोसे फिन आरोबाव बोथोर बिगियाननिफ्राय सुनामि जागोननि सिगांग्रो मोनथि होनाय जादों। बे समाव जापाननिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। जापानाव फिन सुनामि जानायनि आसा। जापाननि टकिय'आव 7.6 रिक्टर स्केलनि बांग्रि मावनाया जापाननि सुबुंफोरखौ फिन खनसेबाव गिखांहोदों। बे समाव मख'नो नांगोनदि मुलुगनि गेजेरावनो बांग्रि मावग्रा ओनसोल आरो गेदेर बांग्रि मावग्रा बुंब्ला जों जापानखौ होनना मिथियो। जापाननि महासागरनि सेराव थानाय सुबुंफोरखौबो जापान सरकारा हाई एलार्ट होनाय जाबाय। मानोना फिन आरोबाव गिलु-बालु सुनामि जानायनि आसा दं होनना एलार्ट खालामदों जापानाव। बे समाव फिन फोरमायबावोदि जापानाव फिन आरोबाव गिलु-बालु बांग्रि मावनायजों गोबां सिलिंखार। बे समाव जापाननि बिग ब्रेकिं आपडेट। जाय समाव जापाननि सुनामि जानायनि सिलिंखार जानायफोरनि सावरायनाया जोबाखैमोन, बे समावनो फिन आरोबाव जापानाव 7.6 रिक्टर स्केलनि बांग्रि मावनायजों गोबां न'-बां बायफ्लेजोबलांदों। बे समाव फिन फोरमायबावोदि जापानाव गिलु-बालु बांग्रि आरो रोजा-रोजा सुबुंनि न'-बांफ्रा सिलिंखार। लोगोसे फिन आरोबाव बोथोर बिगियाननिफ्राय सुनामि जागोननि सिगांग्रो मोनथि होनाय जादों। बे समाव जापाननिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। जापानाव फिन सुनामि जानायनि आसा। जापाननि टकिय'आव 7.6 रिक्टर स्केलनि बांग्रि मावनाया जापाननि सुबुंफोरखौ फिन खनसेबाव गिखांहोदों। बे समाव मख'नो नांगोनदि मुलुगनि गेजेरावनो बांग्रि मावग्रा ओनसोल आरो गेदेर बांग्रि मावग्रा बुंब्ला जों जापानखौ होनना मिथियो। जापाननि महासागरनि सेराव थानाय सुबुंफोरखौबो जापान सरकारा हाई एलार्ट होनाय जाबाय। मानोना फिन आरोबाव गिलु-बालु सुनामि जानायनि आसा दं होनना एलार्ट खालामदों जापान।いや、今動けん。これやばい。動かんほうがいい。絶対動かんほうがいい。絶対やばい。やばい。これ本気だから。やばい。おね。やばい。いや、動いちゃダメ。絶対ダメ。今ちょっとよ。やばい。これガチやばい。やばい。これ本気でやばい。ガチでやばい。やばい。外でいた方がいい。やばい、これやばいわ。